बिजाथिया गोख्रों, पार्टियाबो गोख्रों, नाथाय रायजो राजा पार्टि होनोब्ला पार्टियाव माखासे सोद्रोमाफोर थायो, मावथिफोर थायो आरो बे मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों। बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया, बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन। नाथाय भट होग्रायासो बेखौ माने माबा लागोन, थांखि लागोन जे सोरनो भट होगोन आरो सोर देरहागोन। गथिखे मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं, गोबां गोरों, गोबां सेनियर। नाथाय दा भट होग्राया बेसेबां दङ? दा दिनै मानाव गेदेर माने हाग्रामा महिलारि बिथाङा गोदोनिफ्राय दैदेनबोदों, बिथांजों थाबोदों माखासे मानसिफ्रा आरो बिथांनि सरखार समाव सोरबा सोरबा खैफोद आफोद बायदिसिना मदद मोनबोदों। बे मानसिया जेब्लायबो बिपिएफनो भट होगोन, बिपिएफजोंनो थागोन। नाथाय साधारन मानसिया माने रायजो राजाफ्रा बिसोरो सोरजों थागोन, बेसो डिसिसन होगोन कि माने सोर देरहागोन। ओंखायनो पार्टि स्ट्रं, लिडार स्ट्रंआनो खामानि फैया। स्ट्रंआ जाहैबाय रायजो राजा। दा रायजो राजा स्ट्रंआ सोर जानानै दं? आं बेखौनो होनबाय जे दिनैहाय बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों जायफ्रा माने बायदिसिना स्किम मोनदों। आं दा आगोलाव माने जोंहा बे गोरोन्थि जायो, आगोलाव बिपिएल आल' मोनदोंमोन, न'खौबो बिपिएल आल' मोनदोंमोन, रेसन कार्डखौबो बिपिएल आल' मोनदोंमोन, उज्वला आसनिखौबो बिपिएल आल' मोनदोंमोन। जायखिजाया सरखारनि मोनथायखौ बिपिएल आरो बिपिएल नि सुबुं सानखोआ जोबोद खममोन आरोखि। नाथाय दिनैहाय मिडल क्लास, आं सानो नोंथांमोन जेसेबां रिपर्टार दं, नोंथांमोननि न'खराबो दिनै बेफोरखौ मोनजोबनो हायो। मानो नोंथांमोननि न'खरा 5 लाख इनकाम खालामा माने बोसोरसेयाव आरो गथिखे नोंथांमोननि न'खरा आगोलाव गोलैयाखैमोन बेवहाय। मानो 1 लाख इनकामनि सिङाव थानांगौमोन आगोल बिपिएल आ, होमबासो बे न' मोनो, होमबासो बे रेसन मोनो, होमबासो बे सब मोनो। नाथाय दा फर ग्रेडआव साख्रि मावनाय न'खर, रिटायार जानाय न'खर, बिसोरबो गासिबो बे स्किमफोरखौ मोनो। अब्ला बे मानसिफ्रा भट होनाय नङा जानो? बे मानसिफ्रानोथ' गासिबो एनडिएनो भट होगोन। अब्ला बिपिएफनि भटखौ होग्राया बेसेबां थाखो? दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा थायो। बिपिएफआ आगोलनि बायदि गैया। बिपिएफआव जोंनो दंजोबोमोन। दिनै आंनि खाथियाव नै राजिब ब्रह्म बिथां दं, इएममोन, दा एमसिएलए। जोंहा प्रभात बसुमतारी बिथां दं, रेव रेवा बिथां दं, जोंहा हनै बिजित गोरा दं। गासिबोथ' माने क'क्राझार लकसभा समस्थियाव बिपिएफनि जानानै खामानि मावग्रामोन, अब्लाबो जेनाखै होनबा। दा बिसोरनो बिर मानसिफ्रानो गैबावलासो, अब्ला बोरैहाय बारायनो? गथिखे नुनायाव आरो आं सानो जे बेबायदि जेबो गैया। अदेबानि जिहेथु बिसोरजोंबो लाख भटारफोर थागोन। बे लाख भटारा जेरावबो अबेबा 2000, अबेबा 3000, मालाबा 10,000 गेदारिं जागोन, समायना जागोन। आरो बे जाहैबाय डेम'क्रेसिनि समायना। मानसिया राजखान्थि खालामदों नालाय इलेकसन बादायलायनांगोन। इलेकसन बादायलायनायाव जेननाय देरहानायजों खोथा गैया। बादायबाय नालाय जेनगोनखौ मोनथिनानैब्लाबो ओंखारनांगोन। आरो मा दा बाथ्राया जाहैबाय, दिनै बिजेपियानो बा दिनै इउपिपिएल आनो गासै बड'लेण्डनि माने रायजो राजाफोरनि जिथु जेंना, बे जेंनाखौ दिनै मावनो लागासिनो दं आरो मावगासिनोबो दं। गथिखे बे बेलायाव आरो सिगांनि खोथा मानि खोथा बुंब्लाबो आरो बेवहाय दिनै जेबो खामानि फैथ'ला आरो। नाथाय अदेबानि राजखान्थि, गथिखे बेवहाय मोनसे गन' मत जानांगौ। बयनिबो गावबा गाव गावबा गावनि साननाय हनाया प्रकट जानांगौ आरो बेनो जोंनि डेम'क्रेसिनि धोरोम आरो बेनो जोंनि समायना। डेम'क्रेसियाव जुदि रावबो जुजिलायग्रायानो गैयाबा, इलेकसना स्रि स्राय जायोबा बिराद गाज्रि नङा होमबा? ओंखायनो बेनो। नाथाय अदेबानि दा आरो बे अबस्थायाव गैला आरो बिपिएफआ। नङा, दा बेयावबो नङा। दा बेवहाय आंनिबा बेवहाय बेबायदि जेबो फैला। बिथांनि सायावबो गोदो जायफोर इसुखौ बुंदोंमोन, बे इसुआ दा गैला। गथिखे बर' नङै सुबुंफ्राबो दा मोनथिबाय आरोखि, अना बर' मानसिफ्राबो मोनथिबाय। दा बेबायदि खालामबाय थानानै लाब गैला। आरो आगोलनिफ्राय बिथांनि भटआ खमायबोगासिनो दं, फिल्डआबो खमायबोगासिनो दं। ओंखायनो आं सानो मा, बेफोरो जेबो माने माबा खालामनाय नङा, मा होनो, फेक्टर जानाय नङा बिथाङा जेखौ होदों। आरो बेराफारसेथिं बर' सुबुंफ्रा दा बिराद सांग्रां। आगोलाव बर' सुबुंफ्रा गावदोंमोन आरो এইबाराव आं सानो गावनाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बयबो लुबैयो जे खेबसे बेवहाय माने गावनि होननानै सानफ्रामबो मोननाय केन्डिडेटआ माने देरहानांगौ। थ' बे केन्डिडेटआ दिनैनि दिनाव जायखौ बिजेपि आरो एजिपिया गासिबो थैथां नांथाबदों, गथिखे बेनो जुदि गासै बर' सुबुङा भट होयोबा बेनो गोरलै देरहालांगोन। ओंखायनो एबाराव सोरबा माने माबा नङै मानसिफ्रा, बिपिएफ नङै, कंग्रेस नङै, इउपिपिएल नङै, बिजेपि नङै, जि गेजेरनि सुबुंफोर दं बर' समाजाव, फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासिबो, आं सानो बिसोरो एबाराव जयन्त बसुमतारिया जेरैखि जाया देरहानांगौ। ओंखायनो पार्टिजों खोथा गैया, बयबो जयन्त बसुमतारिनो भट होगोन, जाहाथे बिजेपि आरो एजिपिनि मददजों माने जिफोर गुबुननि भटफोर मोनगोन, बेजों देरहालांनो हायो। आरो जुदि बिदि खालामाब्लाथ' आगोलनि बायदि लस जाबाय थागोन, खारन आगोलावबो।